Lamayao. Dari mati ke sini siang जाबाय. Nilai मा गामिनि? आंनि मुङा सन्जिब दैमारि गामिया सेंमारि न'खराव आंहा रावबो गैया आइबो गैया आरो आफाबो गैया बिब' बिनानाव आरो बिदा-फंबाय सासेबो गैया हारसिंनो सङै खुरै जानानै कलेज फरायनानै बिए नैथि सेमिस्टार मोनदों बिदिब्ला नों आंनि बिनानावखौ लांनानै बबेयाव थाहैनो सानखो? मानसि महरै जोनोम मोनबाय जेब्ला माबा मोनसे खामानि मावनानैब्लाबो थांनानै थानो नांगौ दे मोजाङै फराय दानि मुगानि खुदियाफोरा बांद्राय फरायनायनि गोसो गैलिया गेदेर मबाइल बायना लादों सिख्लाफ्रा सेंग्राफोरनि सेंग्राफ्रा सिख्लाफोरनि फट' खेबनानै लादों I love you बुंनानै मबाइलावनो फट'बाय थायो बेफोरबायदि खुदियाफोरा फरायनानै मा मोजां रिजाल्ट खालामनो हागोन दे मोजाङै फराय बिनि उनाव साकरि माव अब्लासो सुखु गोजोन संसार मोनजायो बिनानाव नोंसोर जिरायथ' आं बेवाइफोरनो साहा फुदुंहैनि जागोन दे आब' बेवाइफोर जिरायथ' जागोन दे अनिमा नोंनि आब'नि साननाय हनायफोरा माथो जोबोद मोजांथार थांनाय इलेक्सनाव गुमैखौ सोरबा सुथुरा बुथारदों दिनैसिम आसामिखौ हमनो हायाखै बे अनजिमा बरगयारि न'खर नंगौ ना नंगौ नोंसोरनि मा जायो आंनि असे आब' जायो बिथाङा न'खराव दङ ना दङ रथ' आं आब'खौ लिंहरनो नोंथाङा जिरायथ' दे जागोन आब' सोरबा मानसि फैदों नोंखौ नागिरदों आसामखौ फैलायखो सोरखौ नागिरदों फंबाय? नोंथांनि मुङानो अनजिमा बरगयारि नङा होनब्ला नंगौ आंनि मुङानो आं पियन साकरि मावो नोंथांनि मुङाव गांसे एपइन्टमेन्ट लेटार फैदों नै लादो एपइन्टमेन्ट लेटार मानि एपइन्टमेन्ट लेटार बिलाय मा सब이 키워줘 우리가 आब' मानि एपइन्टमेन्ट लेटार साकरि पुलिस डिपार्टमेन्ट जाबाय आंनि गोसोनि साननाया दिनै जाफुंमारबाय खोमसि अम्बासि हराव सोराङा दिनै नुजाफैबाय बे बाराव आंनि फिसाय बुथारनाय आसामिखौ आं थाबैनो दिहुनना हमनो खाबु मोनबाय इसोरा आंनो गोहो होबाय फंबाय राङा बेसेबां जाखो 20 रां हरब्लानो जागोन रथ' आं लानानै फैनि दे अनिमा नोंनि आब'आ साकरि जाबाय दा आरो नोंहा साननो गोनां जेबो गैला साकरि पुलिस डिपार्टमेन्ट DSP नै फंबाय राहा लादो आं रादाब बिलाइयाव होगोन टिभियाव होगोन इउटुबाव होगोन आंनि फिसाय बुथारनाय आसामिखौ जाय मानसिया दिहुनना होनो हायो बै मानसिनो आं 10 लाख रां बान्था होगोन बिदिब्ला आं थांबाय थानोसै नामा दे थांदो दे बिदिब्ला गासिबो थाथ'लायदो दे आब' साकरिनि जइन साना माब्ला जानुवारि दाननि 2 अक्ट'आव